मोनसे बिग ब्रेकिं अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि हिरोइन सुमि बराया जामिन मोनबाय। बिजिरसालिया अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि हिरोइन सुमि बरानो जामिन फोसावबाय। नंगौ, गौहाटी गोजौ बिजिरसालिया हिरोइन सुमि बरानो जामिन फोसावबाय। नाथाय जामिन मोननायनि उनावबो अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि हिरोइना उदां अख्राङाव फैगोन ना फैया? गौहाटी गोजौ बिजिरसालिया जामिन फोसावनायनि उनावबो जोबथेसालियावनो थानांगोन नामा? मानोना रोजा रोजा सुबुंफोरा सुमि बरानि हेंथायै गसर थिसननाया दासिमबो सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि सुमि बरानि केसआ सिबिआइनि आवथायाव दङ। नाथाय सुमि बरानि हेंथायै सिबिआइआ गनायथाव फोरमान होनो हायैनि गौहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै जामिन फोसावदों। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बिजिरसालिया सुमि बरानि थाखाय जामिन फोसावदोंब्लाबो जोबथेसालियावनो थानांगोन। मानोना दासिम सोलिगासिनो दङ सुमि बरानि हेंथायै सुबुंफोरनि गसर थिसननाया आरो माखासे दायनि थाखाय दासिमबो जामिन मोनाखै सुमि बराया। जायनि जाहोनाव गौहाटी गोजौ बिजिरसालिया जामिन फोसावदोंब्लाबो जोबथेसालिनि बायजोआव फैनो मोननाय नङा सुमि बराया। बेबादिनो सुमि बरानि फिसाय तार्किक बरा आरो फंबाय बिशाल फुकनआबो दासिमबो जामिन मोनाखै। बिजिरसालिया तार्किक बरा आरो बिशाल फुकननो जामिन फोसावदोंब्लाबो जोबथेसालियावनो थानांगासिनो दङ। अनलाइन ट्रेडिंनि गेजेरजों कौटि कौटि रां थगायनायनि दायाव रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव सुमि बरा, तार्किक बरा आरो बिशाल फुकननि सायाव केस थिसननाय जादों। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला दासिमबो बिसोर साथामनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आरो माब्लानि समाव सुमि बरा, तार्किक बरा आरो बिशाल फुकनआ जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन समासो फोरमायसिगोन। मोनसे बिग ब्रेकिं अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि हिरोइन सुमि बराया जामिन मोनबाय। बिजिरसालिया अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि हिरोइन सुमि बरानो जामिन फोसावबाय। नंगौ, गौहाटी गोजौ बिजिरसालिया हिरोइन सुमि बरानो जामिन फोसावबाय। नाथाय जामिन मोननायनि उनावबो अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि हिरोइना उदां अख्राङाव फैगोन ना फैया? गौहाटी गोजौ बिजिरसालिया जामिन फोसावनायनि उनावबो जोबथेसालियावनो थानांगोन नामा? मानोना रोजा रोजा सुबुंफोरा सुमि बरानि हेंथायै गसर थिसननाया दासिमबो सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि सुमि बरानि केसआ सिबिआइनि आवथायाव दङ। नाथाय सुमि बरानि हेंथायै सिबिआइआ गनायथाव फोरमान होनो हायैनि गौहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै जामिन फोसावदों। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बिजिरसालिया सुमि बरानि थाखाय जामिन फोसावदोंब्लाबो जोबथेसालियावनो थानांगोन। मानोना दासिम सोलिगासिनो दङ सुमि बरानि हेंथायै सुबुंफोरनि गसर थिसननाया आरो माखासे दायनि थाखाय दासिमबो जामिन मोनाखै सुमि बराया। जायनि जाहोनाव गौहाटी गोजौ बिजिरसालिया जामिन फोसावदोंब्लाबो जोबथेसालिनि बायजोआव फैनो मोननाय नङा सुमि बराया। बेबादिनो सुमि बरानि फिसाय तार्किक बरा आरो फंबाय बिशाल फुकनआबो दासिमबो जामिन मोनाखै। बिजिरसालिया तार्किक बरा आरो बिशाल फुकननो जामिन फोसावदोंब्लाबो जोबथेसालियावनो थानांगासिनो दङ। अनलाइन ट्रेडिंनि गेजेरजों कौटि कौटि रां थगायनायनि दायाव रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव सुमि बरा, तार्किक बरा आरो बिशाल फुकननि सायाव केस थिसननाय जादों। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला दासिमबो बिसोर साथामनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। आरो माब्लानि समाव सुमि बरा, तार्किक बरा आरो बिशाल फुकनआ जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन समासो फोरमायसिगोन।